दिनै जोङो बे फुथिमारि अन्थाइफुर बिसिटिसिआव सिङाव थानाय फुथिमारि गामिनि सुजित नार्जारि मेम'रियेल कमिउनिटि हलाव 3.0 अरुणोदय प्रग्रामखौ लानायाव दिनै जोबोद गाजा गोमजायै बे प्रग्रामा जालांबाय आरो बे प्रग्रामा जालांनायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जेरैबायदि बिथोन हरदों बेबायदि बिथोन बायदि जों खामानिखौ मावफुंनो हानायाव जों बिराद गोजोननाय मोन्दों आरो जाहाथे बे 3.0 अरुणोदया आरोबाव जाहाथे माखासे आद्रा मोननांगौ दंबावो जाहाथे बेफोरखौ जाहाथे मोननानै बयनिबो जाहाथे गोसोआव गोजोननाय फैयो बेखौ जोङो लुबैयो हास्थायो आरो जाहाथे सरकारा बेखिनि आद्राखौबो मावफुंगोन होननानै आङो आसा खालामो आरो जाहाथे बे 3.0 नि उद्देश्यआ जि थांखिया जि बे थांखिजों जाहाथे जोंनि आइजो माहारि एबा समाजाव जोंनि जि गोनांथि बे गोनांथिफोरखौ बा न'खराव गोनांथिफोरखौ जाहाथे बयबो जाहाथे सुफुंनानै फिसाफोरनि फोरोंनाय बा जानाय लोंनाय जेफ्राव जाहाथे गासिबो मोजाङै मोजां खामानिफोरखौ मावफुंलांनो हायो बिनि सायाव आङो माने खावलायनाय थाबाय बयनिसिमबो आरो बिमा माहारिया न'खरखौ नायनानै जाहाथे फिसाफोरनि थाखाय जेब्लाबो बे राशिखौ लानानै बा बे रांखौ लानानै जाहाथे न'खरनि जौगाथायनि खामानिखौ मोजाङै मोजां मावफुंलांनो हायो बेखौनो बुंनानै आंनि बुंनांगौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों। फैसायाथ' हाबबाय फैसाखौ हाबनानै जों गोजोननाय मोनदों सारमोननिसिम थेंक इउ। औ बेसेबां हाबदों? 9,000। 9,000 मा गामिनिमोन? सातारा दे फैसाया आङो 9,000खौनो मोननाय जाबाय दा दिनै सारमोननि अननायाव जेखौ हरदों बेखौनो मोनदों आङो। आंनि डकुमेन्टसफोरखौ रेडि खालामनानै आंनो अरुणोदय आसनखौ बानायना हरदों प्राइमारिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट गासिबो बिनिखायनो आं दा अरुणोदय आसनखौ 9,000खौबो मोननाय जाबाय आरो दिनैनि तारिखाव। बेवहाय अनेक प्रश्न जायो मानसिफोराव अनेक सोंनाय फैयो जेनेबा बेखौ डाइरेक्ट बोरै हिनजावफोरनि हाथे होखो बोरैहाय हौवाफोरा बाहाय खुनु मोनसे माबा गैया जादों बे खोथाखौ मानसिफोरनाव सोंनाय फैयो मानसिफोरा सिन्था खालामनाय जायो खिन्थु बेखौ ओरैबायदि सरकारा दानि जे सरकार बिथां हिमन्त बिश्व शर्मा जोंनि गाहाय मुख्यमन्त्रि बिथां बे बिथां आनफ्रायनाव माबायाव सेन्ट्रेल लेभेलाव जोंनि जे प्राइम मिनिस्टार बे प्राइम मिनिस्टारनि जे साननाय हनाय बिसोरनि जे माबा बियो जादों अत्यन्त माबा आरोखि गोमोथावनि आसला मा हिनजावफोरनो मानो हरखो बेनि आसल थांखियानो उद्देश्यआनो जादों हिनजावफोरा भागफोरखौ सालायो न'खरनि भागफोरखौ सालायो न'खरनि भागफोराव जानाय लोंनाय मा दं मा गैया बे हिनजावफोरनि हाथे आरो हिनजावफोरखौ सिन्था खालामो दिनैहाय फिसाया होनगोन मा ओंख्रि संखो जोंनो दा बे मा ओंख्रि संखो माबायदि जौगाखांगोन बेफोरखौ दिनैयाव इसिबां माबा थाया दा बेवहाय जा दङ बेखौनो संनाय जाहोनाय फिसा फिसौनो जाहोनाय फिसायनो जाहोनाय न'खरनि परियालफोरनो जाहोनाय लोगोनायनि समस्त दायित्वआनो हिनजावफोरनि हाथे थायो जायनि थाखाय खनसे कयेक बोसोरनि आगे आङो माबानि बर्तमान समय समिति आं चेयारमेनाव आङो बोसोर मोनथाम माबासिम थादों दा बेवहाय प्रथम अबस्थायाव हौवाफोरनि नाममोन रेशन कार्डआ हौवाफोरनि नाममोन दा बिनिफ्राय आं थानायनि समाव बेखौ गासिबो उनाव हिनजावफोरनि नामाव होजोबदों हौवाफोरनि नाम दानजोबनानै बिसिफोरनि नामाव गासैबो जोबदों दा बेयाव जोंनि बर' मानसिफ्रा बेखौ बाराद्राय सिन्था खालामाखै खिन्थु मोनसे जाथिया आंनाव सोंदों बे जाथिया सोर मुसलमानफोर बांगालफोरा आंनाव फैना सोंबाय सार बोरैहाय नोंथांमोना बोरैहाय माबाखौ रेशन कार्डखौ माने हिनजावफोरनो जोंहा अधिकार गैला नामा जोंसो सालायो न'खरखौ मानो हिनजावफोरनो होयो तखन बिदि बुंनायाव आं बे बांगालफोरखौ आं बुंदों मोनसे खोथा अबयसे बे थांखि नङा बेबो जादों आरो एसे माबाबो जादों बेखौ आं बिसोरखौ बुंदों नोंसोरो मोनसे खोथा बे माबाखौ
마바님프라이 हौवाफोरनिफ्राय हिनजावफोरनि होनायनि आसल खालामनायानो बांगालफोरनि थाखाय जाबाय नोंसोर बांगालफोरनि थाखाय जाबाय तखन आं जखन बुंब्ला मानो जोंनि माबायाव मानो बेखौ खालामखो होनना बुंब्ला तखन आं बुंदों नोंसोरनि हिनजावफोरखौ तालाक खालामनाय तालाक खालामो तालाक होनना मोनथाम मोनबानो बे बिसिखौ गारनाय जायो दा होमबाथ' नों सासे हाबा लानानै तालाक खालामसै आरो गोदान हाबा खालामसै नोंसोरनि बेबायदिनो ओंखायनो बेखौ नोंसोरनि जाहाथे नोंसोर हिनजावफोरखौ तालाक होनो हाया नोंनि बिसिखौ नों गारनो हाया बिनि थाखायनो नोंनि बिसिना बे माबाखौ रेसन कार्डखौ होनो नांबायथ' खनसे गावसा थाङा बिराद मोजां पलिसि ओरै जाबाय दा बेनो नोंथांमोनहा बे माबा जेनेबा थाखाय अनसुंथाइ हस्टेलखौ लांनाय बेबायदि माबाया जादों बे आसनिया माबानि हिमन्त बिश्व शर्मानि दै बिसोर सिन्था शक्तिजों ओरैबायदि खालामदों थारमाने आसल खोथानि हिनजावफोरासो न'खरखौ सालायो बे न'खरनि सालायनाय जानाय लोंनाय माबानायफ्रा गासिबो बिसोरनि सायाव निर्भर दा होमबा दिनै माइरं गैया गाबोन मोनसे माबा गैया दा बिसोरो बाहेरायाव खामानि मावबाय बेफोरबायदि माबाफोरखौ लानो हाया ओंखायनो बे माबाखौ जुक्तिखौ लानानैनो हिनजावफोरनि हाथे रां रुपाया जुदि थायोबा माबाया रां रुपाफ्रा जुदि थायोबा होमब्ला बे जानाय लोंनाय बर'फोर पार्टिफोर माबाया न'खरा मोजां सोलियो अनेक आजिखालि मालायनि संसारखौ जों बुजिया जोंनि बर'फोरनि गेजेराव सिन्था खालामनो हानाय ओरैनो जों न'आव थाबोबाय सिन्था बयबो खालामनो हाबाय जेनेबा फिसाइफ्रा बाजाराव थांसै हाथायाव थांसै मा लाबोनांगौ बुंहरसै माबाया खिन्थु बियो हजोंहाय लामा ससेयावनो लोंनानै जानानै बै जिनिसखौ लाबोला फैसा थोला फैसा गैला जेखौ नांगौ आसल नांगौ बेखौनो लाबोला आरो लाबोब्लासो खम लाबोबाय ओरैबायदि होनबा उनाव जेला मखौ माथो लाबोआसै बे माखौ मानो लाबोआसै माइरङा गैया थावानो गैया माबायानो गैया बेखौनो मा लाबोआसै होनना बुङोब्ला बावबोबाय होनसै आरो बारा बुङोब्ला बारा बुङोब्ला रागासो जोंसै दा बेबायदि जाबाय बिनि थाखायनो ना हिनजावआ जुदि उन्नति जायोबा हिनजावनि हाथे जुदि समस्त फारसे थाखा फैसा थायोबा बे माबाया न'खरा मोजां सोलिगोन बे सिन्था खालामनानैनो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा बे माबाखौ नीतिखौ खालामदों दा जायनि थाखाय आरो मोनसे खोथा समग्र न'आ उन्नति जायो सोरजों जायो हिनजावफोरजों जायो न'खर संसारा सिफायो बायो गाज्रि जायो हिनजावनि जानाय जायो न'खर संसारा मोजां जायो फिसा फिसौ मोजां जायो बिसि फिसा बिमानि उपराव निर्भर जायो हिनजावफोरनि उपराव निर्भर जायो हिनजावफ्रा जेसेबां सिन्था खालामनो न'खरखौ उन्नति खालामनो थाखाय न'खरखौ बेंनो थाखाय मोजाङै मोजां सालायनो थाखाय न'खरखौ साफ सिखोन खालामनो थाखाय हिनजावासो बेखौ खालामो हिनजावनि न'खरावनो सम्पूर्ण दायित्व थायो आरो हिनजावनि न'खरावनो जायनि थाखाय दिनै न'खरा उन्नति जायो हिनजावफोरनि न'खराव बिमाया मोजांबासो फिसाया मोजां जागोन बिमा गाज्रिबा फिसाया जेब्लाबो गाज्रि जागोन बिफानि न'खराव बिफाया दायित्वआ खुब खम बिमायासो आसल बिमा ओंखायनो गोजाननिफ्राय फैयोब्ला बाहाबो थाङोब्ला फिसाया बिमाखौ खुलुमग्रोनांगौ होनो ओमफ्राय बिनि उनावसो बिफाखौ खुलुमनांगौ बिफाया न'खर दायित्व बिफा न'खरनि मुलुगियानो जोंनि बिफा खिन्थु थेवबो